जेलाव थानाय एनडिएफबिफोर आरो डिआर नाब्ला साराबो इभेन जेलाव दङ। दा खौराङा बेसो मानगोनां रोनगोरा सार जोंहा एमपिआ प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ लोगो हमदों। नोंथांमोननो फुल खौरांखौ होनो थांगासिनो दङ। प्रेसिडेन्टआल' अनलि दा वे बा लामा मानि थाखाय बोरै फोरमायनो थांगासिनो दं। बिनि सिगां मोनसे खौराङा जाहैबाय जोंहा सोरबा मोजां मोनो मोजां मोनाबो जानो हागौ पार्टि लानानै बनसु आफादखौबो। दा बेनिनो नाथाय खोथाया गोबां सैथो दङ। बे खोथाखौ खोनासंग्रोजोब ओमफ्रायसो कमेन्ट होनो हागोन नोंथाङाबो सासे बर'ब्ला। बर' माहारि फरायसा आफादा मोनसे बिराद इम्पर्टेन्ट इस्युनि सायाव नैबे प्रेस मिटखौ लानाय जादों जोंनि बड'लेण्ड एरिया सेन्ट्रेल अफिसनिफ्राय। दा जोंहा रिसेन्टलि बे जोंनि बिटिसि एडमिनिस्ट्रेसननि सायावहाय गोबां माखासे हा-हुनि जेंना बेखौ जों नुनो मोनदों। जे जोङो माखासे फाइल नाम्बार बेखौ लानानै दिनै जोङो जिथु बिटिसि 6 शेड्युलाव बे जोंहा नन बर'फ्रा हा बायनो मोना। दा बिनि सायावहाय जों माखासे एभिडेन्स माखासे जाय जिनिसा जाथावना नङा दिनै नन ट्राइबेलफोरनि हा बायनाय एबा लेन्ड ट्रान्सफार बेखौहाय दिनै जों लाबोनो नागिरदों। दा 2003आवहाय जेब्ला भारत गभर्नमेन्ट आरो जोंनि बर'नि रिभलिउसनारिस बिएलटि बिथांमोनजों जेब्ला माने थामारि गोरोबथा सेन्ट्रेल स्टेट आरो बिएलटिजों जादोंमोन, बे समावहाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल 6 शेड्युल आन्डार 6 शेड्युल बे बर'फ्रा मोनसे निजे खुंथायनि हा-हुनि अधिकारखौ मोनदोंमोन। नाथाय 2003नि उनावहाय बे गोबां जोंनि नन ट्राइबेलफ्रा जोंनि बर'फोरनि बे ट्राइबेलफोरनि हाफोरखौ बायनायावहाय माने हाया ट्रान्सफार जायाखैमोन। गोबां माने सार्कल अफिसफ्राव दिनै पेन्डिं जानानै फैदोंमोन। नाथाय दिनैहाय जों आसरित मोनदों जे 2020नि उनावहाय जेब्ला बिटिआर गोरोबथा जाबाय आरो बिटिआर गोरोबथानि उनावहाय दिनै मानगोनां दानि मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोदान सरकार दाबाय। अब्लाहाय जों नुदों दि 2021 1 जानुवारियाव मोनसे फर्मेल लेटार जोंनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय दिनैहाय माजबाद सार्कल अफिसार माजबाद रेभिनिउ सार्कलावहाय मोनसे लेटार फैदों। जाय लेटारनि फाइल नाम्बारा जाहैबाय BTC/35/2021/PT-of proposal of land allotment and settlement। दा नै बे लेटारनि गेजेरजोंहाय आरो बेवहाय मोनसे बिथांमोननि जे रेफारेन्सआवहाय बुंदों with reference to the subject cited above, I am directed to say that the Bodoland Territorial Council is pleased to approve the proposal for land allotment or settlement as submitted by you by letter under reference as mentioned below। दा बेनि गेजेरजों बिथांमोना मा लिरदों बेयावहाय सेटलमेन्ट नाम्बार अफ बेनिफिसियारिज 137 ओमफ्राय 135 नाम्बार्स अफ पाट्टा इस्युड 135 135 पाट्टाखौ इस्युड खालामबाय। ओमफ्राय बेनिफिसियारिया जाहैबाय 137। ओमफ्राय बेनि गेजेराव लेन्ड एलटमेन्ट टटेल 342 टटेल जाहैबाय 479 बेनिफिसियारिसफोरनि थाखाय लेन्ड एलटमेन्ट होदों। दा बेनि गेजेरावहाय गोबाङानो नन ट्राइबेल दिनै सोरबा सोरबा जोंनि माबायाव दङ लिस्टआव दं। दा बे लिस्टखौहाय जों सार्कल माबाखौ हरगोन। दा बेवहाय आङो माखासेखौ बुंगोन
बे बेयावहाय गोबां जेनेरेल दं, गोबां ओबीसी दं। दा खोथाया जाहैबाय नैबे जोंनि कालाइगाव ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव जाय माने हा हुनि बायनायनि अधिकारानो गैला 2003नि उनावहाय, नाथाय बेखौहाय मा खालामबाय 2020नि उनावहाय जेब्ला गोदान माने बिटिआर मोनखांनायनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोदान सरकार दाबाय, अब्ला बेवहाय मा नुबाय 2021आव मोनसे लेन्ड मेला खालामदों। लेन्ड मेला खालामनायनि गेजेरजों मा खालामबाय दिनै नन ट्राइबेलफोर जाय बिथांमोना 2020नि आगोल 2016आवहाय जाय बिथांमोननि जे हा हु बायनाय आरो फानलाय जे ट्राइबेलफोरनिफ्राय हा बायनायनि जे लेन्ड ट्रान्सफारा नन ट्राइबेलफोरनिया दिनै बन्द जानानै दंमोन। दा बै पेन्डिं फाइल्सफोरखौ 2021नि 1 जानुवारियावहाय 1 जानुवारियावहाय दिनै बिथांमोनहा बे एलटमेन्टखौ होबाय। गोबाङानो लेन्ड एलटमेन्ट मोनदों। दा बिनि गेजेराव जोङो बेखौसो बुंनो सानदों, दिनै 2003नि जि बिटिसि गोरोबथा, बे गोरोबथायावहाय जि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवहाय जि जोंनि बिटिसि 6 शेड्यूलआवहाय नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनि हा बायनो मोनलामोन। दिनैहाय 2020नि उनावहाय बिटिआर गोरोबथा जानायनि उनावहाय दिनै हा बायफिननो मोनबाय एबा लेन्ड ट्रान्सफार जाबाय। अब्ला जोंनि 2003नि बिटिसि 6 शेड्यूल दिनै हा हुनि अधिकारा दिनै गैला नामा? दिनै बिनि सायावहाय गोबां माने गोथौयै दिनै जों सिन्था खालामनांगौ जानानै फैदों। दा आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजोंनो सारा जोंनि बर' रायजो राजा इन्टेलेक्चुवेल्स, आफादफोर, जोंनि व्यक्ति इन्डिभिजुवेल्स आरो दिनै बर' हारियानो दिनै बिनि सायाव नायबिजिरनांगौ। जिहेतु दिनै बर'फ्रा गोबाव सम आन्दलन खालामदोंमोन। मानि थाखाय? हा हुनि अधिकार। मानि थाखाय जों आन्दलन खालामदोंमोन? राजनितिक अधिकार। दिनै जोंनि हायावनो दिनै जोंहा मोनखानाय अधिकार, जाय हा हुखौ दिनै जों मोनखाबाय पावारखौ, आरो बे गावनि हा हुखौ दिनै गुबुन जाथिनो बायनो हानायनि केपासिटिखौ होफिननाया दिनै बे बर'फोरनि थाखाय फैबाय थानाय समाव गिदिर मोनसे खैफोद फैगोन। गतिके बिनि थाखायनो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जों साफ्रोमबो सुबुंखौनो, साफ्रोमबो जोंनि बर' सुबुंखौनो जों खावलायदों जे बेफोरनि थाखाय गुवारै सावरायनांगोन आरो बेफोरनि थाखाय होबथानायनि राहा लानांगोन। जे जोंनि दानि बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर' बिथांखौ जों खावलायगोन जे नोंथाङा दिनै गोबां बर' जाथिनि थाखाय खामानि मावनांगौ। नोंथांखौनो रायजो राजाया सायख'बाय, नोंथांखौनो सीएम बानायबाय, नोंथांनावनो गासिबो एडमिनिस्ट्रेशननि पावारा दं। दिनै पुलिस एडमिनिस्ट्रेशननिफ्राय लानानै दिनै बिटिसिनि डिसिनिफ्राय लानानै दिनै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौनो दि नोंथाङानो बुंदों दे जोङो बिटिआर मोननाया दिनै गासिबो पावारखौ मोनबाय, आलादा रायजोल'सो जायासै। अब्ला दिनै बैफोरबादि जेंनाखौ निस्सय दिनै बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय नोंथाङा इमिडियेट स्टप खालामनांगौ आरो हा हु बायनाय गुबुन नन ट्राइबेलफ्रा दिनै मोनथाय मोना, बेखौ नोंथाङा इमिडियेट होबथानांगौ। नोंथांमोना थारैनो भिडिअखौ नुबाय। दा खोथाया सैथो, जों बर'फ्रा नांबोदोंमोन, नांबोबाय थादोंमोन आरो नांबावगोन होननानै दाबो दङ खायफा डेम'क्रेटिक भाबै आन्दलन खालामलांगोन होननानै एबसुआबो जिरायथ'दों होनदों। हानि थाखायनो जोंनो लेन्ड नांगौ होननानै। दा लेन्ड नांगौ होननानै जुदि जोंनि गोजौआव थानायफ्रा जोंनि थाखानायखौनो गुबुननि नामावहाय ट्रेन्सफार खालामनानै जोंनि हाखौ गुबुनाबो बायनो हानाय जायोब्ला जोंनि लेन्डआ अबाव थाबावगोन? बे गेदेर साननो गोनां बाथ्रा। जिखुनु जा, रोनगोरा सारा एमपिआ प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ लोगो हमदों। दा प्रेसिडेन्ट अफ इन्डियायानो जाहैबाय अनलि दा वे, मोनसे लामा जे जेलाव थानाय एनडिबिफोर आरो मानगोनां आरडि बा रन्जन दैमारि सारखौहाय बख'नो हानाय। मानोना बावहाय जोंनि पावाराव थानायफ्रा रायज्लायदोंना रायज्लायाखै दिनैसिम मिथिया। बे जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि थ्रुयै बा गभर्नरनि थ्रुयैहाय प्रेसिडेन्टनिसिम मोनसे रिकुवेस्ट थांनांगोन। बेखौ जों इभेन हु केन रिलिज फ्रम जेल टु एनडिबि बा हु केन रिलिज रन्जन दैमारि फ्रम जेल बेफोरबायदि सार्च खालामोबाबो, इभेन वाट्सएपनि आवबो सार्च खालामोबा नुनो मोनो सोर हायो। अनलि दा पावारा प्रेसिडेन्टनाव दङ। आरो मोनसेया जाहैबाय गभर्नरा प्रेसिडेन्टनिसिम रिकुवेस्ट खालामहरनांगोन बा हम मिनिस्टारा, अब्लानो बेफोरो प्रेसिडेन्टआ ग्रान्ट खालामोबानो सल्भ जायो। थ' बेबायदि बे खेथ्रआवहाय दा
रोनगोरा नार्जारि सारखौ थांनायखौ नुदों, नाथाय बिथाङा मेनलि रायज्लायनो थांदों, नोंथांमोना मिथियाखै जानो हागौ गोबाङा, फैगौ दुरान्ड काप फुटबलनि थाखायसो प्रेसिडेन्टखौहाय। थ' मानगोनां रन्जन दैमारि सारमोननि थाखाय सानमारो ना सानमारा जोंनि लिडारफ्रा, नोंसोरो मा सानो? आरो फैगोन इलेक्सनाव एक्स एन डि पि आफादनिफ्राय इलेक्सन दारायनो नागिरदों, बेवहाय नोंथांमोना बेसेबां बिथांमोननि सेक्रिफाइसनि थाखाय बेसेबां थियारि बेसेन गोसा भटखौ होनो? कमेन्ट होनो हागोन।